नोंथांमोना कमेन्ट खालामदोंमोन जे माने पुटिन फोनखांनानै डाइरेक्ट कालार फोनजागोन ना फोनजाया होननानै पुटिन फोनखांनानै प्राइमारखौ फोनथारनांगौ प्राइमारनि सायावसो कालारखौ फोननांगौ डाइरेक्ट पुटिननि सायाव कालारा अरा बेनि थाखाय प्राइमारखौ होथारनांगौ आरो पुटिन होनानै गोबाव दोननो नाङा जेनेबा बोसोरनै बोसोरथाम गाहाम दोननो नाङा खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने वालाव पुटिखौ बोरै फोनो बेनि आयदाखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायना होगोन माने भितराव माबायदि पुटिखौ फोननांगौ बाहेराव माबायदि पुटिखौ फोननांगौ जेनेबा सान्दुं अखा नांबाय थानाय वालाव माबायदि पुटिखौ फोननांगौ बेनि आयदाखौ होगोन माने सान्दुं अखा नांबाय थानाय पुटियाव माने वालाव पुटिखौ फोननांगौ वाटारप्रुफ लाइननि पुटिखौ फोननांगौ बेयो बार्जार लाइननि वाटारप्रुफ पुटि माने एसियान पेन्ट थायो बार्जार थायो बेलेग बेलेग थायो नोंथांमोना जेखौ मोनो बेखौनो फोन जाबाय जायखिजाया बाहेराव सान्दुं अखा नांनायाव वाटारप्रुफ पुटिखौ फोन आरो भितराव नर्मेलि फोनबाबो जायो नै मोनसेया नर्मेलियो बेबो बार्जार लाइननिनो नर्मेलियो भितराव फोनजायो माने सान्दुं अखा नाङियाव फोननांगोन आरो फोनजायो जेराव सान्दुं अखा नांनायाव माने सान्दुंनिफ्रायबो सेभ खालामनांगोन अखानिफ्रायबो सेभ खालामनांगोन नालाय बेनि थाखाय वाटारप्रुफ सिरिसनि पुटिखौ फोननांगौ नर्मेलनिख्रुइ वाटारप्रुफआ एक गुन बारा हमना ला नर्मेला 500 वाटारप्रुफआ 1000 जाखागोन आरो वाटारप्रुफनि थाखायनो बिया दामा बारा जायो दा मादो फोनो पुटिखौ मादो फोनो जायखिजाया नोंथांमोना रावबो पेन्टारजों जगालि थायालासिनो खानसेनो पुटिखौ फोननो हानायनि आयदा होगोन आं बे भिडिअनि गेजेरजों पुटिखौ मादो फोनो नैबे प्लेन सिटजों फोनो बे प्लेन सिटजोंनो फोनगोन बेनिफ्राय मादो गलायो नोंथांमोना नोंसोरनि गोसो बायदि गलायो आखाइजों गलायो ना मेसिनजों गलायो ना गनजों गलायो जोङो मेसिनजों गलायगोन नै मेसिनबो दंखायो दा जों पुटिखौ गलायना लाग्रोनोसै जोङो पुटिखौ गलायनोसै बेखौ भितराव फोनगोन जों नर्मेलखौनो फोनगोन आरो भितराव माने मेसिनजों गलायनोसै जों नै दैयाव लखबबाय बारा गोरानद्रायबो नङा गिसिद्रायबो नङा मिडियामनि लोथो लोथो खालामनांगोन आरो बिनो जाबायना जायाखै नायनि मोनसे जाबाय फोनजानाय जाबाय दानिया माने वालाव पुटिखौ फोनैनि सिगां जे प्लास्टार होनायाव जे फिसा फिसा फिथर माने एब्र' बिसि जाना थायो बेखौ माने साफा खालामना लाग्रोनांगौ आरो साफा खालामना लाग्रोनांगौ साफा खालामाबा पुटिखौ जों जेब्ला ओरै फैगोन ना ओमफ्राय आसि थाजोबगोन ओमफ्राय पुटिया फिनिशिं जानाय नङा बेनि थाखायनो बेफोरखौ साफा खालामना लाग्रोनांगौ नोंथांमोना मिस्ट्रिफोरखौ जे माने प्लास्टार होनाय समाव खोन्थाखा जे माने प्लास्टारखौ माने प्लेन सिट होलांखा होननानै प्लेन सिट होखायोबा खमान जाखायो बारा एब्र' बिसि थाया बेनि थाखाय प्लेन सिट होखायोबा पुटिं फोननायावबो फिनिशिंआ मोजां जायो आरो थबनो जायो बाराबो कालार जाया नङाबा प्लेन सिट होयि प्लास्टाराव पुटिन फोनोबा पुटिना बुजाबो जायो आरो उनाव कालार फोननो थाखाय सिरिस मारिफिननायावबो बुजायैनो माने गोलैलांफिनजोबो बुहुत माइनास थाङो आरो ओरैनो बेनि थाखायनो मिस्ट्रिफोरखौ दा प्लास्टार होनायाव प्लास्टारखौ प्लेन सिट बोनो हो आरो होमबानिया पुटियावबो फिनिशिंआबो मोजां जायो दा जों बियो प्लास्टार होनाया बारा फिनिशिं जायाखै नालाय बेखौ जों साफा खालामजोबना लानांगोन आरो दा नै बेफोरो प्लास्टारा फिनिशिं जायाखै नालाय बेखौ जों उगारजोबना लानांगोन आरो होमबासो पुटिना फोननो मोजां जागोन फिनिशिं जागोन आरो बोरैयाव हमना लागोन नोंथांमोना नायना ला जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौबो दामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव मोनफैग्रोयो गोसो होनो हानाय नामा बस पुटिखौ बोरैयाव फोनो फोननायनि सिगां बोरैयाव खाङो जेनेबा ओरै हायावबाय बेनिफ्राय ओरै लाबाय ओरै ला बारा बुरजाबो लाना हिसाबनि ओरै लाबाय दानि जोङो जेनेबा हखांनानै ओरै जमा लाबाय बे जमा लानायखौ दा इखौ ओरै हायनांगोन ओरै दहाय ओरै जमा लादोंमोन एबार ओरै हायनांगोन ओरै हायनानै ओरै खालामनांबाय आरो ओरै हायखांबाय ओरै हायबाय जमा लाफिनबाय आरो ओरै हायफिनबाय दा बे पुटिखौ फोननायनि उनाव माने खादा घन्टानि उनावनो सिरिस होजायो आरो दा खादा घन्टाबाथ' माने खानसेयानो जाखायो ओमफ्राय खानसे दोननानै अखानायै माने सिरिस होनानै माने प्राइमार कालारखौ फोननायनि माबा जगार लानो हायो आरो
दा नै पुटिन फोननाया मिया फोननायमोन इयो राबाय दा इखो जोङो सिरिन्ज जासिगोन आरो सिरिन्जखौ माबायदि होयो जेनेबा नाम्बार थायो इयाव 180 200 ओरै आरो माने मिहि हाथायदोबो नांगोन इयाव बारा गिदिर हाथायदोबाबो पुटिना माने थांजोबगोन बाराद्राय होथाबनोबो नाङा जे माने प्लेन सिटदो पुटिन ओरै बोनाया जेने आसि बायदि जायो बे आसिखौल' सिरिन्जदो हुनानै खोमा नांगो जेनेबा सिरिन्जखौ बोरै हमो जायखिया ओरै हम आसिखौ ओरै गुवारै ला माने फुरा बे सिरिन्ज पार्टिखौ कभार खालामनाय बायदि ओरै इनिफ्राय जेराव जेराव आसि दङ बेखौल' ओरै हुनाबानो जाबाय आरो नायै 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 खारबाया नायो गुला खुले लांदो बारा हुनोबो नाङा बारा हुबा गख'जोबबा आरो पुटिना ओरैनो बिना थांगोन आरो प्लास्टारा नुजाफिनगोन नायै नायैल' हुना नांगो नै दा वालखौ साफा खालामदो वालफोरा बामलेबासो मादों माबा माबि चेक नांनानै प्लास्टार होनायफोरा एबा उथिया नादों बेफोरखौ बिदिनो साफा खालामदो दिनै पुटिन होगोन बेयाव नै सिथासे फोनबायानो पुटिन नै जा फोनलांबाय दङ जोंना पेन्टारफोरा नै न' सिं नालाय खोमसि मोनदों नोंथां कमप्लिट जाबाय रुम सिंनिया कमप्लिट जाजोब्बाय नै नोंथांमोना नायनांगोन है मुदाखौ फोनाखै नांलाया मुदाखौ सिलिङोबा मुदाखौ नुखाया नालाय मुदाखौ फोनासै नै जोंनिया गोजौआव फोनदो मुदाखौ ओइ मुदाखौ बेखौ एसि बर लगायबा मुदाखौ फोनाबाबो जायोमोन दा आरो एसि बर लगायनाया बिराद गोजाननि बाथ्रा ओंखायनो मुदाखौ फोननो होबाय निजा बाहेरावबो फोनगासिनो दङ साथाम हमखादो सासे प्लास्टारखौ साफा खालामदों गोजौआव सासे फोनदों गाहायाव सासे फोनदों मानसि थब फोजोबनांगौ आरो जोंनियानो पेन्टारफोरा सिरिन्ज सुबाय दङ माने डाबल पुटिं फोनखांबाय बेखौ दा कालार फोनजानाय जाबाय आरो माने प्राइमार आरो कालार फोनना होबानो जाबाय जोंनि पुटिं फोननाया जाबाय नै क्लियार जाबाय रुमा माने डाबल फोनखांबाय नै रुमसेयाव फोनगासिनो दोङो ओइनो डाबल फोनदो डाबल फोनजोबनानै सिरिन्ज सुनानै प्राइमार होनानै कालार फोनजासिगोन दा इयो नोंथांमोना कमेन्ट खालामदोंमोन जे माने पुटिन फोनखांनानै डाइरेक्ट कालार फोनजागोन ना फोनजाया होननानै पुटिन फोनखांनानै प्राइमारखौ फोनथारनांगौ प्राइमारनि सायावसो कालारखौ फोननांगौ डाइरेक्ट पुटिननि सायाव कालारा अरा बेनि थाखाय प्राइमारखौ होथारनांगौ आरो पुटिन होनानै गोबाव दोननो नाङा जेनेबा बोसोरनै बोसोरथाम गाहाम दोननो नाङा माने पुटिना सोमब्रोम एब्रब जाना गोसोम जानानै कालारखौ लेथ्रा नुयो उनाव आरो बे गोसोम जानायखौ लेथ्रा नुनायनि उनावसो जुदि प्राइमार कालार फोनबाबो बियो मोजां जाया आरो अरनायावबो एसे माबा जागोन साइड इफेक्ट जागोन आरो नुनायावबो मोजां नुनाय नङा पुटिन फोनखांनानै माने प्राइमार होना कालार फोनखानाया साबसिन जायो आरो